आसामनि गंफ्रोमबो फरायसालिफ्राव खुंफुंनाय बादिनो बेरगाव उसा विद्यापीठ गोजौ फरायसालियावबो गुन उत्सबा खुंफुंजादों। आसाम सरकारा सोलोंथाइनि बिथिङाव आलादा सोलायहोनायनि थांखिजों थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो फरायसालिफ्राव गुन उत्सबा खुंफुंदों। देग्लायबो 2023 मायथाइनि गुन उत्सब खुंफुंनाय जादों। बोहैथि दाननि थांनाय 10 खालारनिफ्राय 2023 मायथाइनि गुन उत्सब खुंफुंनाया जागायो। बेबायदिनो अदालगुरि भेरगाव उच्चा विद्यापीठ गोजौ फरायसालियावबो मेहेरगोनाङै गुन उत्सब खुंफुंनाया जादों। खुंफुंजानाय बे गुन उत्सबावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ एक्सटार्नेल महरै नायगिदिंहैदों। मख'नो गोनांदि भेरगाव उच्चा विद्यापीठ गोजौ फरायसालियाव बोसोरफ्रोमबो गुन उत्सबा मोजां फिथाइ मोननो हायो आरो बे खेबनि गुन उत्सबावबो मोजां फिथाइ मोनगोनखौ मिजिंथियो। जिल्लाया आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफानजों खुंजानाय गुन उत्सबनि फार्स्ट फेसआव गोलैदों आरो दिनै नैबे भेरगाव समस्तिनि भेरगाव उच्च विद्यापीठ एबा दायो भेरगाव हायार सेकेन्डारि जाहैबाय। बे हायार सेकेन्डारियाव आङो नुजाथिदों। बेयाव एक्सटार्नेल हिसाबै फैदों सासे एग्जिकिउटिभ इन्जिनियार आरो ससियेल वेलफेयारनि CDPO बिथांमोनाबो फैदों आरो फैनानै परिबेसखौ आङो मोजां नुफैदों। बेयाव फरायसुला फरायसुलिनि जि बिगोमा बिमा बिफा बिगोमा बिथांमोनाबो मोजाङैनो बाहागो लाफैदों आरो फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ बे फरायसालिया जेरैबायदि थियारि खालामनांगौ खालामदों आरो ओरैनोबो बे भेरगाव उच्च विद्यापीठ एबा भेरगाव हायार सेकेन्डारिनिफ्राय गाहायै मेट्रिकनि जि रिजाल्ट बे मेट्रिकनि रिजाल्टआ मोजां आरो नैबे जोंनि बे भेरगाव ओनसोलनि बा भेरगाव साब डिभिजननि गोबां गोजाम गंसे फरायसालि 1954 मायथाइयावनो बे फरायसालिखौ गायसनदों 1954आवनो। बे हिसाबै बे फरायसालिया जोबोद गोजाम आरो गोजाम हिसाबै बेनि जिखिनि इनभाइरनमेन्ट बा थासारि बेबो खोब मोजां। जिखिनि स्कुल मेनेजिं कमिटिनि दङ बिथांमोनाबो गोख्रोङै बाहागो लादों आरो बाहागो लाबाय थायो। लोगोसेयैनो बेनि जिखिनि स्टाफ गाहाय फोरोंगुरु एबा प्रिन्सिपालजों लाफानानै जिखिनि स्टाफ बिथांमोनाबो मोजाङैनो गावबा गावनि डिउटिखौ पालन खालामदों। आं बे फरायसालिनि गुन उत्सबनि जाहै जि मोनसे ग्रेड मोनो मोजां ग्रेड मोनगोन आं बेखौ मिजिंथियो। फोरोंगिरिनि आंखालनि बाथ्राखौ जोङो बा जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय माखासे राहा लामा लानायनि खोथाखौ जोङो सावरायबाय थानाय जादों। बिटिआर ओनसोलाव गोबां फरायसालियावनो फोरोंगिरिनि आंखाल बर' मिडियामानो होन बा आसामिस मिडियामानो होन बा गुबुन मिडियामानो होन LPनिफ्राय लानानै हाइ स्कुलसिम जोंहा फोरोंगिरिनि आंखाला दङ। दा बेखौ सुफुंनो थाखाय बा बे फोरोंगिरिनि आंखालखौ फोलोमनो थाखाय जोंहा अबसे जथेस्थ'खिनि टेट पास जानाय फोरोंगुरुफोरबो दङ बा बिजाथिफोरबो दङ बिथांमोनखौ जोङो जुदि थिसननो हायोब्ला जोंनि आंखाला सुफुंजागोन आरो बेखौनो जोंनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय सावरायगासिनो दङ। आङो मिजिंथिदों नैबे गोदान शिक्षा बर्षनि गेजेराव जों फोरोंगिरिनि आंखालखौ सुफुंनानै लानो हागोन। बर' बिजोंजों टेट आनजाद खुंनायनि माबाफोर लाहार फाहार बे बाथ्राया सोलिबाय थादों। बयबो लुबैजानाय हिसाबै आरो बर' रावा जिहेथु भारत संबिजितनि 90 फारियाव थिसनजाबाय लोगोसेयैनो देग्लायनिफ्राय 12 थाखोसिम बर' बिजोंजों फरायनाय बा मोननायनि जि खाबु बेखौ लानो हानाय जासिगोन। दा बेखायनो बर' बिजोंजोंनो बा बर' बिजोंनि गेजेरजोंनो टेट खुंनायनि जि राहा बे राहाखौबो दासिम जोंनिफ्राय लानो थाखाय नाजाबाय थानाय जादों। অসম চৰকাৰে যি আয়োজন কৰিছে গুণ উৎসৱ, এই গুণ উৎসৱৰ আমি আজি থাৰ্ড ডেট ভেৰগাঁও উচ্চ বিদ্যাপীঠে গুণ উৎসৱ আমি চলাই আছোঁ। ইয়াত আমাৰ যি 3গৰাকী এক্সটাৰ্নেল ইভালুৱেটৰ দিছে আমাৰ EM মহোদয়কে ভিতৰ কৰি তেখেতসকলে আমাক সময়তকৈ আগতে উপস্থিত হৈ সম্পূৰ্ণ সহযোগিতা আগবঢ়াইছে। ছাত্ৰ ছাত্ৰীসকলেও সম্পূৰ্ণ আহিছে, আমাৰ 100% ছাত্ৰ ছাত্ৰী আছে। গতিকে 1954ত এষ্টাব্লিছ এই বিদ্যালয়খনে আমি ভাবিছোঁ গুণ উৎসৱত আমি এটা ভাল ফলাফল দেখুৱাবলৈ সক্ষম হ'ম। আৰু আপোনালোকে দেখিছে যে আমাৰ অভিভাৱকসকল যথেষ্ট আহিছে। আমি এলাৰ্ট কৰি আছিলোঁ, আমি ভাবিছোঁ 300 মান অভিভাৱক ইয়াত উপস্থিত হ'ব, এতিয়াও আহি আছে। এতিয়া আপোনালোকে দেখিছে যথেষ্ট সংখ্যক অভিভাৱক আছে। আপোনালোকে মত বিনিময় কৰিব আৰু এই বিদ্যালয়খনৰ আগৰ ক্ষেত্ৰত আপোনালোকৰ সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে আমি নিশ্চয় আগবাঢ়ি যাব পাৰিম। বিগত সময়ত আমাৰ HSLC পৰীক্ষাৰ ৰিজাল্ট ভাল, এইবাৰ আমি আৰু ভাল হ'ব বুলি আশা কৰিছোঁ। ধন্যবাদ। মোৰ ফালৰ পৰা নিউজ চেনেললৈ নমস্কাৰ জনাইছোঁ। আজি গুণোৎসৱ আহি শেষৰ দিনাৰ কাৰ্যসূচী
প্ৰথমৰ কাৰ্যসূচীৰ পৰা প্ৰথম কাৰ্যসূচী হৈ গ'ল ইতিমধ্যে। এতিয়া পৰীক্ষা চলি আছে। হয়, গুণোৎসৱ অতি সুন্দৰ কৰি চলি গৈ আছে। মোৰ ছোৱালীজনী এই স্কুলতে ক্লাছ 7ত পঢ়ি আছে। তাই বৰ্তমান আমি তাইৰ পৰা বা এই স্কুলখনত আহি স্কুলখনৰ পৰিৱেশ বা শিক্ষক শিক্ষয়িত্ৰীৰ পাঠদান কাৰ্যসূচী যথেষ্ট ভাল পাইছোঁ। এই গুণোৎসৱৰ জৰিয়তে আমাৰ ল'ৰা ছোৱালীৰ বহুতো উপকৃত হৈছে বুলি আমি ভাবিছোঁ। আগতে যিখিনি হোৱা নাছিল, এই গুণোৎসৱৰ দ্বাৰা ল'ৰা ছোৱালীয়ে বহুতো যথেষ্ট শিকিবলৈ সক্ষম হৈছে। আৰু এই গুণোৎসৱটি আমাৰ ভেৰগাঁও উচ্চ বিদ্যাপীঠে যাতে সকলো বিদ্যালয় এই ভেৰগাঁৱৰ ভিতৰতে আমাৰ এই ভেৰগাঁও উচ্চ বিদ্যাপীঠ শ্ৰেষ্ঠতম হ'ব বুলি মই আশা ৰাখিছোঁ। ইয়াকে মই কৈ সামৰিছোঁ। बर' 10 थाखोआव फरायो नैबे भेरगाव उच्च बिद्यापीठ फरायसालियाव। बिनि फोरोंगिरिफोरा जोबोद मोजां, क्लास खालामनायफोरा सानफ्रोमबो एटेन्ड जायो फोरोंगिरिफोरा। जों बिनि थाखाय जों फोरोंगिरिखौ जोबोद मोजां मोनो आरो। उच्चनि गेजेरजों जाहाथे मोजाङै सोलिलांथों आरो मोजाङै सोलिगासिनो दङ। ভেৰগাঁও উচ্চ বিদ্যাপীঠত ইয়াত ক্লাছ 6ত পঢ়ে। ভেৰগাঁও উচ্চ বিদ্যাপীঠ আগতকৈ বহুত উন্নত হৈছে। ছাৰ বাইদেউসকলো বহুত ধুনীয়াকৈ পঢ়ায় আৰু আশা কৰোঁ আগতকৈ আৰু বহুত ভাল হয় যেন। মোৰ ছোৱালী এই ভেৰগাঁও উচ্চ বিদ্যাপীঠতে শিক্ষাদান কৰি আছে। মানে বিগত দিনবোৰতকৈ এতিয়া আমাৰ ভেৰগাঁও উচ্চ বিদ্যাপীঠখন যথেষ্টখিনি আগবাঢ়ি আছে আৰু যথেষ্ট আমি গাৰ্জেনসকলেও আমি যিমানখিনি পাৰোঁ সহযোগ কৰি আছোঁ। আগন্তুক দিনতো সহযোগ কৰি যাম। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।